जों गोदोनिफ्रायनो बे जायगाखौ खुब मोजां मोनबोबाय थाखादों आङो बेवहाय एसे भिडिअ हिसाबै गोबावसैबो साख्रि मावनायाबो फारसेथिंजाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बेखौ सायख'दों बेखौ बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन बिथांमोना खुब मोजां जायगाखौनो सायख'दों निस्सय बिथांमोननि जेनाखि उद्देश्य बेवहाय गासै जोंनि सुबुं माहारिफोरखौ पिकनिक जानाय बा दसे सम बेवहाय रंजाफैनायनि थाखाय जेनाखि सायख'दों बियो खुब बाख्नायथाव आरो बेखौ जों बयबो आजावनानै लानो रोंनांगोन आं बेखौनो खावलायगोन नंगौ सैथो खोथा जोंनि दानि फैबाय थानाय गथ'फोर स्टुडेन्टसफोर बिसोरो जानाय लोंनाय बा स्पेसियेलि लोंनायनि खेथ्रआव बारा जागासिनो दङ खालि टाउननि नङा गामियावबो गामिफ्राव जों एखमबा थाङोबा नुहैयो बोराइफोरनिख्रुइ सेंग्राफ्रासो सोरनाव जौ संनाय दं बिसोरसो रासिन मिथिगौ खिन्थु बेफोर मोजां लक्षन नङा नोंथांमोन इलेक्ट्रिक मिडियानि जेनाखि रिपर्टार नोंथांमोनाबो अनेक जायगानिफ्राय अनेक इनफरमेसन मोनो एकदम बे सैथो जोङो हागौमानि लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ लोंनाया खालि गावजों लोगोसे समाजखौबो जे एखेबारे नस्थ' खालामो बे बुस्थुआ जोंनि स्पेसियेलि ट्राइबेल हिसाबै बा जों बर' हिसाबै बेहाय जोङो मोजां रोखोमनि एफेक्टेड जानानै दङ ओंखायनो आं खावलायगोन नोंथांमोनाबो बेवहाय आग भाग लानांगोन जोङो बेफोरबायदि लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव थानानैनो डिसिप्लिननि गेजेरजों रंजा बाजा खालाम डिसिप्लिननि गेजेरजों फरायनाय मावनाय दांनाय बिजनेस बेफोराव आवगायलां खिन्थु लोंनाय जानायजों नङा बेखिनिखौ आङो बुङो आरो गिबियावनो आङो नोंसोर मिडियाफोरनिसिम मोनसे गोजोननायखौ बावहरग्रोबाय आरो नोंसोरनि थ्रुयै जोंनि बे पिकनिक स्पटखौ बयनिबो सिगाङाव मिथिहोनो हाबाय नोंसोरनिसिम जों रोजा रोजा साबायखर आरो दालांनि खेथ्रआव जों दा पिकनिक स्पटआव फैनायनि थाखाय जों दालांखौ जों एक्सट्रायै बानायना होनाय जाबाय मानो होनोब्ला थांनाय बोसोराव जों बे दालां दै आइ नदीखौ बारनो थाखायनो जों बिराद प्रब्लेम जानायखौ नुनो मोन्दों बा पिकनिक जाग्राफ्रा फैनानै बे दालांनि प्रब्लेमनि थाखायनो गिदिंनानै थांफिननायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनिखायनो जों देग्लाय बे बोसोराव जों बे आइ नदि माने आइ दैखौ बारनायनि थाखाय जों मोनसे दालां बानायना होनाय जादों आरो दा बेजों फैनानै डाइरेक्ट सिदा फैनानै पिकनिक स्पटआव हाबफैनो हागोन आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे दंबावो बे जेनेरेल पाब्लिक माने रायजो राजा थाबायग्रा लामानि मानसि थाबायग्रा मोनसे दंबावो बेजों फैयालासिनो जोंना पिकनिकनि थाखाय आलदा पिकनिकआव फैनो थाखाय आलदा बेजों फैनाय जागोन बेजों जों फिस एक्सट्रा लानाय नङा आरोखि बियो पिकनिक फिसावनो जाफागोन बेयाव जोंहा माने आलदा फिस गैया आरोखि दालांनि थाखाय बेखेवनाय हारिमुवाथ' बेखेवनाय हाबाफारियाव जोबनानै थांबाय ओमफ्राय दा देंखो मोनाबिलि दं दा देंखो मोनाबिलियाव देंखो हारिमु आफादाव दा नुजाफैगोन फुखन बर' आरो बेजों लोगोसे मनिसा मोसाहारि आरो लक्ष्मी ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी आरो बिग्राय ब्रह्म बेबो डान्सार बिग्राय ब्रह्मआबो एक्टर आरो